गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोनखौ बरायग्रोना लाबाय। गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय आरो भिडिअआ मानि सायाव जानो थांगासिनो दं नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। आरो जायफ्रा गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। आरो जायफ्रा फेसबुक पेजाव नायदों नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हागोन। अनलाइन प्रसेस नोंथांमोनाबो न'आव थानानैनो इजि नोंथांमोना गोरलैयै नोंथांमोनाबो अनलाइन नोंथांमोना खामानि मावनो हागोन। गावबागावनि माखासे जेंनाफोरखौ न'खरनि जेंनाफोरखौ अनलाइनजोंनो नोंथांमोनाबो सुद्रायना लानो हागोन। बिनि थाखायनो नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय, साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। माखासे नोंथांमोना भिडिअ हगारब्ला नटिफिकेसन मोननाय बायदि। दिनै भिडिअआनो ओरैबायदि जोङो बेंक एकाउन्टनि मबाइल नाम्बारखौ जोङो माबोरै चेन्ज खालामगोन आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन। फारसेनिफ्राय गोबां मानसियानो आंनाव कमेन्ट खालामना सोंदों जोङो बेंक एकाउन्टनि मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनो हागोन ना हाया आरो चेन्ज खालामनो हायोब्ला माबायदि चेन्ज खालामो बिनि भिडिअ लाबो होननानै। बिनिखायनो आं दिनै नोंथांमोननो बे चेनेलनि गेजेरजों नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय, आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थालांगोन। अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामलांला, भिडिअखौ जागायसै। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय। जोङो माबोरै गावबागावनि मबाइलजोंनो न'आव थानानै जोङो अनलाइन थ्रुयै जोङो बेंक एकाउन्टनि मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गोबां मानसियानो बेफोरबायदि जेंनायाव प्रब्लेमाव गोलैबाय जानो हागौ। जोंना मबाइल नाम्बारा बेंक एकाउन्टआव होनाय मबाइल नाम्बारा गोमाबाय बा जोंना रिजेक्ट थांबाय, बेफोरबायदि गोबां प्रब्लेमाव गोलैनानै दं जानो हागौ। दा नोंथांमोना बेंक एकाउन्टनि मबाइल नाम्बारखौ जायफ्रा चेन्ज खालामनो सानदों मबाइलजों गावबागावनि मबाइलजों अनलाइन थ्रु मबाइल बा कम्पिउटारजों नोंथांमोना न'आव थानानै बेंक एकाउन्टआव मबाइल नाम्बार होनायखौ चेन्ज खालामनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय, स्किप खालामलांनो नाङा। आं बेयावनो बयखौबो बुंखायो जायफोरना मबाइल नाम्बारखौ बेंक एकाउन्टनिखौ चेन्ज खालामनो दङ नोंथांमोना खालामनो सानदों, नोंथांमोना खालामनो नागिरदों आरो गोबां भिडिअ नायबाय नोंथांमोना, अब्लाबो मोनफ्रोमबो भिडिअखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोना साक्सेस मोनाखै, कमप्लिटलि मोनाखै। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनलांसिगोन। आं दिनै बयनिबो सिगाङाव थ्रुयै खोथा बुङो, नोंथांमोना माब्लाबाबो नोंथांमोना बेंक एकाउन्टनि मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनो हानाय नङा। अनलाइन थ्रुयै न'आव थानानै नोंथांमोना कम्पिउटारजों बा मबाइलजों गावबागावनि मबाइलजों नोंथांमोना माब्लाबाबो हानाय नङा चेन्ज खालामनो। जायफ्रा चेन्ज खालामनो दङ नोंथांमोना ब्रान्चआव भिजिट खालामै, ब्रान्चआव थां, अब्लानो नोंथांमोना सानसेबो लाया बियो चेन्ज जानायाव। जोंना दसेनो 1 घन्टा 2 घन्टानि गेजेरावनो बियो चेन्ज जागोन। बिनिफ्राय नोंथांमोना बे मबाइल नाम्बारा लिंक जाब्लाथाय नोंथांमोना खामानि मावनो हागोन। बेनि थाखायनो जायफ्रा दासिमबो मबाइल नाम्बारखौ अनलाइनजों चेन्ज खालामनो सानदों नोंथांमोना चेन्ज खालामनो हानाय नङा। नोंथांमोना ब्रान्चआवसो थांनो गोनांथि जागोन। जोङो बेंक एकाउन्टनि मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनो थाखाय जोंहा अनलाइनाव जोंहा मबाइलजों कम्पिउटारजों खालामनो हानायनि जेबो अपसन गैया। जोङो ब्रान्चआव थांनानैसो खालामनो हायो। आं नोंथांमोननो स्क्रिनाव होखाबाय, नायबानो जाबाय। जोङो ब्रान्चआव भिजिट खालामनो गोनां जागोन। जायफ्रा अनलाइन थ्रुयै भिजिट खालामनो नागिरदों नोंथांमोना चेन्ज खालामनो नागिरदों, हानाय नङा। बिनिफ्राय आङो बेयाव चेक खालामखादों, जोङो बेयाव अपसन मोनाखै। जोङो मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनायनि बेंक एकाउन्टनिखौ जोंहा बेंक एकाउन्टनि मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनो थाखाय जोंहा बेयाव अनलाइनाव अपसन गैया। जेब्ला अपसन होगोन अब्ला आं नोंथांमोननो नैबे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो भिडिअ लाबोनानै होगोन। नोंथांमोना चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थागोन। बिनिफ्राय आं नोंथांमोनखौ बुंनो सानखायो जायफ्रा चेन्ज खालामनो नोंथांमोना ब्रान्चआव भिजिट खालामहै। आं नोंथांमोननि स्क्रिनाव होदों बिनि मेन वेबसाइटखौ होखादों, नोंथांमोना नायबानो जाबाय। बेयाव फरायनानै जोङो ब्रान्चआव भिजिट खालामहैनांगोन, अब्लासो जोङो ब्रान्चआव थांनानै जोङो मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनो हागोन। जायफ्रा चेन्ज खालामनो ब्रान्चआव थांनानैसो नोंथांमोना बेंक ब्रान्चआव थांनानै मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनो हागोन। अनलाइनाव चेन्ज खालामनो हानाय नङा, बेयाव अपसन गैथ'वा। जेब्ला अपसन फैगोन अब्ला आं नोंथांमोननो आपडेट होगोन, नोंथांमोना मोनबाय थानो हागोन नैबे चेनेलनि गेजेरजों। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै, आं नोंथांमोननो बेयावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ। आंनाव गोबां मानसियानो कमेन्ट खालामदोंमोन बेंक एकाउन्टनि मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनाय भिडिअ लाबोनानै, बेनि थाखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय।